सिगांसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रीष्टनि अननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै जासिहरग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आंनि बिमा बिफाफोर बा आंनि बिदा फंबाय सेंग्रा सिख्लाफोर, नोंथांमोननिसिम बा नोंथांमोनजों गोथार बाइबेलनि रावफोरखौ रायज्लायनो थाखाय दिनैनि बे दिनजों लोगोसे आरोबाव गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गुसुं आरो गोदान भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो बेखौनो मिजिं थिहरबावो नायखांनायनि उनाव नोंथाङा सासे ख्रिस्टियान जानायखाय माबा मोनसे लाब आरो उन्नति मोनदेरगोन होननानै बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आङो बेखौनो मिजिं थिहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोनजों बे मोननै सोदोब टु वर्ड्स बेनि सायावहाय नोंथांमोनजों आङो गुसुङै सावरायनो सानदों आंनि फिसा मिथिनाय बुजिनायजों। बे मोननै सोदोबानो बेनो जाहैबाय लाभ एन्ड अबे, अननाय आरो मानिनाय। बे अननाय आरो मानिनायखौनो, बे लाभ एन्ड अबे, बे मोननै सोदोबखौनो नोंथांमोनजों गोथार बाइबेलनि सिरिफोरखौ लानानै आं दिनै सावरायनो बा नोंथांमोनजों रायज्लायनो दिनै आङो लुबैदों। अनजाग्रा ख्रीष्टनि लोगोफोर, जोंथ' दिनै बयबो मिथिखागौ अननाया माखौ होनो आरो मानिनाया दिनै माखौ होनो, बेखौ बुङाब्लाबो जागोन। नाथाय मोनसे खोथाया दिनै बेबायदि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानिनाय होननानै बुङोब्ला जायखौ अनो, जायखौ मोजां मोनो बिथांमोनखौसो दिनै जोङो मानियो ना, बिथांमोनखौसो दिनै जोङो अनो। जायखौ जों अनो, देट मिन्स जायखौ जों मोजां मोनो बिथांमोनखौसो दिनै जोङो मानियो ना। दिनै अननाय आरो मानिनायाबो दिनै बेबादिनो। अनजाग्रा ख्रीष्टनि लोगोफोर, जोंथ' दिनै साफा जों दिनै ख्रिस्टियान जाबाय ना, नोंथाङाबो सासे ख्रिस्टियान जाबाय, जों दिनै बयबो साफा दिनै जों ख्रिस्टियान जाबाय। दिनै जोङो ख्रिस्टियान जानायाल' बे दिनै जथेस्थ' दिनै ख्रिस्टियान जिबनाव, जोंनि जिबनाव बे जानो हाया आरो माब्लाबाबो जानाय नङा जेब्लासिम अननाय आरो मानिनाया जोंनियाव बा सासे ख्रिस्टियान मानसिनाव थानाय नङा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बियो आंनि बाथ्रा नङा, बियो गोथार बाइबेलनि राव, इसोरनि बाथ्रा। बेखौनो दिनै नोंथांमोनजों आङो सावरायनो सानदों। अब्ला बे समाव फै जों गावखौ आन्दाज खालामनानै एसे दांनायनानै नायनो। दिनै आङो सासे ख्रिस्टियान जाबाय, आं ख्रिस्टियान जानायखाय आंनियाव अननाय आरो मानिनाया माबादि दङ, बेसेबां दङ आरो दंना गैया आन्दाज खालामनि। आं दहाय एसे गिबियावनो होनबाय, जेब्लासिम सासे ख्रिस्टियान बेक्तिनियाव अननाय आरो मानिनाया गैया अब्लासिम जोङो मोजां ख्रिस्टियान जोङो जानो हाथारनाय नङा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनथामसो बाइबेल सिरि दिनै आङो लानानै फैदों। अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम फरायनानै खोनासंहोनो थाखाय आं बे समाव थामथिम जाबाय। आं फरायनानै खोनासंहोनि, बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां जौहननि 14 बालाबनि 15 सिरि, Gospel of John chapter 14 verse 15. So dear friends, there is written like this, नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थोननायफोरखौ मानिगोन। जिसु ख्रीष्टआ जेब्ला बे संसाराव दङमोन, बे बाथ्राखौ गावनि सेलाफोरजों बिथाङा रायज्लायदों आरो बुंदों। मा होननानै बुंदों? नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थोननायफोरखौ मानिगोन। जों दहाय एसे गिबियावनो मिथिनो मोनबाय बा आङो बुंबाय, अननाय आरो मानिनाय बे मोननै सोदोबखौनो नोंथांमोनजों दिनै सावरायनो सानदों होननाय बाथ्राया दिनै बेनो। मा होननानै बुंदों? दिनै बे रावफ्रा दिनै दासिमबो गोथार बाइबेलाव लिरजानायखाय
दिनै जोंनियावबो बे बाथ्राया जोंनि लागैबो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे रावफ्रा मा होननानै बुंदों नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थिननायफोरखौ मानिगोन बै बाथ्राफ्रा दिनै गोथार बाइबेलाव लिरजानायखाय दिनैबो बे बाथ्राया बै समनि थाखायल' नङा होननानै आं सानो दिनैबो नोंथांनि थाखायबो आरो आंनि थाखायबो जों जुदि बे इसोर बे जिशु ख्रिस्ट'खौ जुदि जोङो अनोब्लासो जोङो बिनि थिननाय बिनि आदेश बिनि हुकुमफोरखौ जोङो मानिगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जेब्लासिम नोङो गोथौ गोसोजों मेलेमजों जिउजों मोनदांनाय नङा बे इसोर बा जिशु ख्रिस्ट'खौ आरो अननो रोंनाय नङा अब्लासिम नोंथाङा जिशु ख्रिस्ट'नि बाथ्रा आरो गोथार बाइबेलाव लिरनाय रावफोरखौ माब्लाबाबो मानिनो हाथारनाय नङा नोंथाङा मिथिगौना सोरबादि मानसिया गोथार बाइबेलनि रावफोरखौ दिनै मानिनो हायो जों बे समाव एसे दांनायनि अनजाग्रा आंनि ख्रिस्ट'नि लोगोफोर बाइबेला दिनै मा होननानै बुंदों बार बार नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थिननायफोरखौ मानिगोन येस जुदि नोंथाङा इसोर जिशु ख्रिस्ट'खौ अनोब्ला ख्रिस्टियान जानानै नोंथाङा जिशु ख्रिस्ट'खौ अनोब्ला बे गोथार बाइबेलनि रावफोरखौ नोंथाङा मानिगोन जों मानिगोन जुदि जों ख्रिस्टियान जानानैब्लाबो ना महराव मोजां जानानैब्लाबो ख्रिस्टियान जानानै धोनि ख्रिस्टियान जानानै माहाजोन ख्रिस्टियान जानानै दिनै इसोरखौ अननो रोङाखैब्ला जोङो बे इसोरनि बाथ्राखौ जों माब्लाबाबो मानिनाय नङा आरो जायहा मानियो बेनो फोरमान जे बिथाङा जिशु ख्रिस्ट'खौ अनो बेनो फोरमाना अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर मोनसे बे समाव बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनि गाहाम खौरां ज'हननि 15 बालाबनि 10 सिरियाव बुंबावदों Gospel of John chapter 15 verse 10 आवहाय बेबायदि बुंबावदों नोंसोरो आंनि अननायाव थाफ्लायदो नोंसोरो आंनि थिननायफोरखौ मानियोब्ला नोंसोरो आंनि अननायाव थाफ्लायगोन जेरै आङो आंनि आफानि थिननायफोरखौ मानियै बेनि अननायाव थाफ्लायदो अब्ला जोङो बे समाव खोनानो मोनबावबाय जे नोंसोरो आंनि अननायाव थाफ्लायदो होननानै जिशु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामबावदों बुंबावदों आरो नोंसोरो आंनि थिननायफोरखौ मानियोब्ला नोंसोरो आंनि अननायाव थाफ्लायगोन सोरबा जुदि बे इसोरनि थिननाय गोथार बाइबेलनि रावफोरखौ मानियोब्ला बेबायदि बिथांमोना बे इसोरनि अननायाव थाफ्लायगोन आरो मा होनना बुङो जेरै आङो आंनि आफानि थिननायफोरखौ मानियै बेनि अननायाव थाफ्लायदो मिथिबायना बे इसोरा दिनै जिशु ख्रिस्ट'आ दिनै गावखौनो दिनै एग्जाम्पल होदों जोंनि थाखाय जेरै आङो बे आफानि थिननायखौ मानियै बेनि अननायाव थाफ्लायदों होननानै गावखौनो एग्जाम्पल होदों जोंनि सिगाङाव दिनै जोंबो बे इसोरनि बे आफानि थिननायखौ मानियै बेनि अननायाव जों दिनै थाफ्लायथारनो नांगौ मानो जों ख्रिस्टियान जानायखा अब्लासो बे इसोरनिफ्राय बोर आशीर्बाद जिउनि बासायजानाय मोदोमनि गोबांथार रग रस्थनिफ्राय बासायजानाय गहोजानायफोरखौबो जोङो बे संसाराव मोननो हागोन लोगो नोंथाङा बेखौ मिथिगौ ना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियान जानाया ओरैनो नङा जोंनि जिशु ख्रिस्ट'खौ खुलुमनाया ओरैनो नङा खोब सिरियास आरो इम्परटेन्ट आरो गोसो होनो गोनां बियो जाब जुगजों सोलिया बियो दिनै बे जाब जुगजों दिनै जाया बियो नोंथारगौ गोग्गो मोजां सैथो दिनै इसोरा बेबायदिसो दिनै हामजायो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा बयखौबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै आंबो बेखौनो रिक्वेस्ट खालामहरदों फै जोङो बे इसोरनि थिननायफोरखौ मानियै बे इसोर जिशु ख्रिस्ट'नि अननायाव जोङो थाफ्लायनि आरो जुदि नोङो बे इसोर जिशु ख्रिस्ट'खौ अनोब्ला बेनि थिननायफोरखौ नोंथाङा मानिगोन जों मानिगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो दासिमबो बेखौ अननो रोङाखैब्ला नोंथाङा मानिनो हानाय नङा नोंथाङा नेग्लेक्ट खालामनो हागोन रिजेक्ट खालामनो हागोन ख्रिस्टियान जानानैब्लाबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर
अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनसेल' बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोनो आखायाव लाबावबाय। थ' बेखौ मोननो हागोन गितफोरनि 103 सिरि Psalms 103 chapter verse 18 आवहाय बेबायदि बुंबावदों। बे जाबाय जाया बेनि रदायाव थायो आरो बेनि उपदेशफोरखौ गोसोखांनानै मानियो बिनि सायाव बियो बेबादिनो थाफ्लायगोन। अनजाग्रा आंनि ख्रिस्ट'नि लोगोफोर बा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना खोनाबायना मा होननानै बुंदों? बेयाव ओरैबायदि बुंबावदों बे जाबाय जाया बेनि रदायाव थायो आरो बेनि उपदेशफोरखौ गोसोखांनानै मानियो। बे इसोरनि उपदेशफोरखौ जाया गोसोखांनानै मानियो आरो जाया बेनि रदाय बेनि आज्ञा बेनि थिननायाव थायो। मा होनदों? थायो। बिनि सायाव बियो बेबादिनो थाफ्लायगोन। बे इसोरा बेबादि मानसिनि सायाव बेबादिनो थाफ्लायगोन। जाया बे इसोर जिसु ख्रिस्ट'नि रदायाव आदेशाव थायो अनो थिग इसोराबो बेबादिनो बेनि सायाव थाफ्लायगोन। बेबादिनो बेनि सायाव थाफ्लायगोन। दिनै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंनो दिनै बेखौ रोखा फोरमायनानै होबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला दिनैनिफ्राय फै जोंबो बेनि अननायाव थाफ्लायनि बेखौ मानिनि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं दहाय एसे गिबियावनो होनबाय अननाय गैयाब्ला रावखौबो दिनै मानिनो हाया। जुदि नोङो सोरबा सासेखौ अनोब्ला नोंथाङा बेखौ मानिगोन। बेनिखायनो दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जोंनो जाया जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमो गावनि जिउनि बासायगिरि होननानै फोथायदों साफ्रोमनोबो रोखा खालामनानै दिनै होबाय जे जाया बेनि अननायाव थाफ्लायगोन, जाया बेनि आदेशाव थाफ्लायगोन, बेनि खोथाफोरखौ मानिगोन, बे इसोराबो बेनि सायाव बेबादि थाफ्लायगोन होननानै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला रोखा खालामबाय। अनजाग्राफोर, अनजाग्रा ख्रिस्टियान बिदा फंबायफोर, अनजाग्रा ख्रिस्टियान बिमा बिफाफोर जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, अब्ला बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आंबो जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर बिदा फंबायफोर दङ बा सेंग्रा सिख्लाफोर दङ बा दायो जायफ्रा नायगासिनो दङ फै बे इसोरनि अननायाव जोङो थाफ्लायनि। बे इसोर जिसु ख्रिस्ट'खौ जों अननो सोलोंनि, बेनि हुकुम बेनि आदेशाव जोङो थानि जेन' बे इसोराबो जोंनि सायाव, नोंथांनि सायाव, नोंथांनि न'खरनि सायाव, नोंथांनि जिबनाव गावनि अननायजों ना गावनि बोरजों अरायबो जेन' जोंनि सायाव थाफ्लायो, नोंथांनि न'खरनि सायाव थाफ्लायो, नोंथांनि गथ' गथायनि सायाव थाफ्लायो, नोंथांमोननि मण्डलिनि सायाव जेन' बे इसोरा जेन' बेबादिनो थाफ्लायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बे भिडिअनि गेजेरजों बे अननाय आरो मानिनाया माबादि दिनै खामानि मावो गाहामथारै बुजिबाय, मिथिबाय आरो बे अननाय आरो मानिनाया इसोरनि बोरखौ मा रोखोम आवग्रिनो हायो बेखौ बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरबाय। आरो आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो नायदों आरो नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमखौ इसोरा बोर होथोंसै। गोजोन्थों, खुलुमबाय।